हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे अनलाइन क्लास लानो नागिरदोंलाय बे जाहैबाय क्लास 6 नि ससियेल साइन्सनि आरो बेयो चैप्टार 3 बुहुमनि खारथाय दा बेनि बागै लानाय जागोन। बेयो जोबोद गोनांथार आरो जोबोद गोनां माखासे बाथ्राफोर मिथिनो गोनां दङ जायफोरखौ गेदेरहाबो बयहाबो मिथिनो गोनांथि दङ। दा बेनि लोगोसे बेनि नोट्सखौबो होनाय जागोन। दा बेनि अनगायैबो सिगांनि गुबुन चैप्टारफोर आरो गुबुन फैबाय थागोनफोरखौ डिस्क्रिप्शनाव लिंक मोनगोन आरो फैबाय थानायनि थाखाय नोंथांमोनहा गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला जाहाथे आपल'ड खालामो नोंथाङा मोननो हानाय जागोन। दा फैदो फारि जागायलांदिनि। दा बाहाय दङ बुहुमनि खारथायनि बागै गासैबो बाथ्रा मिथिगोन आरो बुहुमा मानो खारो, माब्लानिफ्राय खारो होननानै मिथिजेना, बेफोर गासैबो बाथ्राया जोबोर गोनां। दा फैदो, बुहुमा जोंना साननि सोरगिदिं गिदिङो, जों बेखौ बयबो मिथिगौ आथिखालनि दिनाव। नाथाय गोदो बेबादि साननि सोरगिदिं गिदिङो होननानै जोंनि मानसिफ्रा रावबो मिथियाखैमोन, एबा अदेबानि सानासो जोंनि बुहुमखौ गिदिङो होननानै जों मिथिदोंमोन। जेरावहाय जोङो दा प्रेक्टिकेलि मेगनजों नायोबा नुनो मोननाय जायो दे जोङो साना बुहुमखौ गिदिंनाय बादि नुयो, सानजानिफ्राय सोनाबथिं ओरैजाय गिदिंनाय बादि नुयो। दा बेखौनो जोंना गोदोनि मानसिफ्रा बिदि सानोमोन। नाथाय दाबो जोंना जायफोरा उन्दैफोर नोंसोरो जेरैजाय क्लास 6 नि बे हिसाबै जों मिथिया, नाथाय नैबे फरानि गेजेरजों मिथिनो मोननाय जागोन। दा बेखौ फोरमान खालामजेनग्रायानो जाहैबाय 1504 खृष्टाब्दआव कपारनिकास मुंनि सासे जोंलारि बिगियानगिरिया बे बाथ्राखौ फोरमान खालामजेनदों जे बुहुमा सानखौ गिदिङो। दा बेनि माब्रै फोरमान जादों, दा बेनि बागै दा खिन्थागोन। फारि मिथिनो थाखाय नायनानै लाग्रोबानो जाबाय। गिबियाव जोङो नुनो मोननाय जागोन बुब्लि गिदिंनाय। आरो बे बुब्लि गिदिंनाय लानायनि सिगां जोङो सिगांनि चैप्टाराव मोनबोदोंमोन, चैप्टार 2, चैप्टार 1फोराव जोंहा मा होनोमोन, सानखौराङाव एबा सानखौ गिदिंग्राया बुहुमल' नङा, गासै बेजों 8 ग्रहफोर दंफायो। दा बेनि बागै गासैखौबो सिगांनि फरायाव मोनबोबाय, नाथाय नैबेयाव नुसिगोन दानिया। बुब्लि गिदिंनाया माखौ होनदों, जोंनि बुहुमा सानखौ गिदिंनायनि अनगायैबो गावनि मोदोमखौ खेबसे गिदिंख'नो होनदों, जायखौ सोनाबनिफ्राय सानजाथिं गिदिंनाय जायो। आरो बे सोनाबनिफ्राय सानजाथिं गिदिंनायाव बियो गावनि मोदोमखौ खेबसे गिदिंखांनो थाखाय बेहा मा लायोनो, 24 घन्टा सम लायो। आरो बे 24 घन्टा सम लानायखायनो बेखौ मा होनना बुङोनो, सानसे होननानै लानाय जायो। जेरैहाय 24 घन्टायाव जोंना सानसे जायो। जोङो माब्रै बुहुमा सानसे 24 घन्टायाव गिदिंखाङो बेनि फोरमानखौ जोङो न'आव गावबागाव थानानै नायनो हानाय जागोन। जे गाबोन फुंनि बेसेबां रिंगायाव नोंनि घरियाव नायोबा बेसेबां रिंगायाव जोंना साना ओंखारबोदों, नोंनि न'नि खाथियाव सिथ्लायाव सोराङा हाबफैजेनदों, बेखिनि टाइमखौ गोसोआव लादो। बेनिफ्राय सानसे अखानायै बेनि अखानायै फुङाव आरोबाव बेखिनि टाइमाव जों नायफिनदो, अब्लानो नुनो मोननाय जागोन जोंना बेखिनि टाइमावनो फैफिननाय जादों। आरो बे फैफिननाय जानाय लोगो मा जाबाय, ओरै 12 घन्टा ओरै 12 घन्टा गासै 24 घन्टा सम लानाय जागोन। एबा सानसुथिरनिफ्रायबो जोङो बेखौ ट्राइ खालामनो हागोन, नायनो हागोन, आरो जायखिजाया अबेबा मोनसे समखौ लानो हानाय जागोन। दा बेखौ नायनानैनो जोंनि सोलिनाय सानफ्रोमबोनि घरिनि घन्टाया दाजानाय जादों 24 घन्टा। दानिया नायदो, दा बे 24 घन्टा बुहुमा गावनि मिरु बिन्दुआव थानानै गावखौ खनसे गिदिंखाङो। जेरै बल थोबसेखौ जोङो साबफ्रेनानै गारदावोबा गावबो गिदिंलांबाय थागोन आरो बलाबो गोजौ फारसे दावखोलांगोन, खारलांगोन। बे एखे रोखोमैनो गावबो खनसे गिदिंगोन आरो सानखौबो गिदिंबाय थागोन। दा नैबे बुब्लि गिदिंनाया जाहैबाय बुहुमा गावखौ खनसे गिदिंख'नो लानायखौनो बुब्लि गिदिंनाय होननानै बुंनाय जादों, जायखौ 24 घन्टा सम लानाय जायो। आरो बेखौ जोङो जायखिजाया दुलुर बेसादखौ लानानैनो फोरमान खालामनो हागोन। बल थोबसे लानो हागोन, गिदिर बल जोग्रायानो जा, भलिबल बुग्रायानो जा, बेफोरखौ जोङो साफ्रे नायनो हागोन। एबा मार्बलखौबो जों लानानै जोङो नायनो हागोन। दा बेबायदि गेलेनाय समाव, उन्दै समाव मार्बल गेलेयो, बेजोंबो फोरमान खालामनो हायो। दा बेयो जाहैबाय बुब्लि गिदिंनाय, गोरलै बाथ्रा। एबा फरायसालिफ्राव ग्ल'ब थायो बुहुमनि, दा बेखौ लानानै नोंसोरो जेरै नैबेबादि सावगारि, बेखौ लानानैबो फोरोंगिरिजों मोजाङै नायनानै मा खालामनो हागोन होनदों, बिजिरनो हानाय जागोन। जेरै भारत हादरखौ नैबे ग्ल'बनि नैबे मा होनो फोनांजाबनाय देन्था, बे देन्थानि सिदा लानानै ओरै खेबसे गिदिंनानै लाबोयोबा आरो बेखिनि मोनसे जायगायावनो सफैफिनो। दा बेखौ नायनानै फोरमान खालामनो हायो होनदों जे जोङो बुहुमा गावखौ खेबसे गिदिङो। दानिया बुहुमा बेनि अनगायैबो सानखौ सोरगिदिं गिदिङो, नाथाय सानखौसो जों खारनाय बादि नुयो। बिनि थाखाय फोरमान खालामनांगौआ जोंहा मोनसे जोबोद गोरलैथार दङ होनदों जे जोङो मा नुयो, नोंसोरो माब्लाबा बबावबा थाङोबा गारि मथर गाखोयो, गारि मथर गाखोयोब्ला मा जायो, जों खोरखिथिं नाहरोबा गारि गाखोनायाव जों मा नुनो मोननाय जायो, जोंनि सिगांनिफ्राय लानानै उनथिंजाय
जों खोरखिजों मा नुदों जेरै बिफां लाइफां जिब जुनार मानसि दुमसि गारि मथर खारनाय न' बां बेफोरखौ नुयोबा मा नुयो जोंनि उनथिंजाय खारलांनाय बादि नुयो बिफांफोरखौबो जोङो नाथाय नोंसिनि न'खौबो गारिजों बारलाङोबा नोंसिनि न'खौनो उनथिं खारलांनाय बादि नुगोन नाथाय बे न' एबा बिफां लाइफांफ्राथ' खाराखैना माया खारदों नों गाखोनाय गारियासो खारलांगासिनो दङ थिग बेबादिनो मा नुयो होनदों बुहुमाबो गिदिंबाय थादों आरो बुहुमाव जों थानायखाय बुहुमाव जों गसंनानै थानायखाय सानखौ खारनाय बादि नुदों आरो नाथाय साना खाराखै जों थानाय बुहुमासो खारगासिनो दङ दा बेखायनो बेबो मोनसे फोरमान खालामो होनदों जे साना गिदिङा बुहुमासो गिदिङो दा बेखौ बेनिफ्राय साना बुहुमा गावनि मिरु बिथायाव थानानै गावखौ खनसे गिदिंनायनि थाखायनो जोंनाव बुहुमाव सान आरो हर जायो होनदों बेयो मारै जायो नोंसोरनो बेनि थाखाय सावगारि होना होदों जे बल थोबसेखौ जोङो टर्च लाइटजों सुनानै होयोबा टर्च लाइट मोखांथिं जाय बला थागोन मोखांथिं थानाय बल बाहागोआ स्रां जागोन आरो उनथिं थानाय बल बाहागोआ खोमसि जागोन दानिया बे बलखौ फिदिंनानै होनाय लोगो लोगो सिगांनि टर्चथिं थानाय मोखांनिया स्रां बाहागोआव थानाया बेलथाय जागोन आरो खोमसि बाहागोआव थानाया स्रांथिं थांगोन अब्ला मा जाबाय सान आरो हर जानाय बेनि मोनसे फोरमान दा बेखौ नोंसोरनो बेवहाय बुहुमनि सावगारिनि गेजेरजों बाहाय बिजाबावबो होखादों बेखौ नोंसोरो बुजिनो हायो गोरलैसो बेखौ नायनानै लानो हानाय जागोन दानिया बुहुमनि दाव गिदिंनाय बुब्लि गिदिंनायनि उनाव बुहुमनि दाव गिदिंनाय फैबाय बुहुमनि दाव गिदिंनाया मा बिनायदो बुहुमा दानिया मा होनामोन गावखौ गिदिंनायनि अनगायैबो सानखौबो गावनि लामाजों खेबसे गिदिङो होनदों दा बेखायनो बेखौनो बे गिदिंनायखौनो बुहुमनि दाव गिदिंनाय एबा बोसोर गिदिंनाय होननाय जायो जेराव बुहुमा सानखौ गिदिंख'नो थाखाय 365 लोगोसे आरोबाव 365 सान आरो लोगोसे मा थाबावो होनदों 6 घन्टा सम लायो होनदों 365 आरो 6 घन्टा सम लायो होनदों दा बेखायनो मा जाबाय होनदोंमोन जोङो बुहुमा सानखौ गिदिंख'नो थाखाय 365 आरो 6 घन्टा लायो जायखौ जोङो बोसोरसे होननानै साननानै लायो दा बेखिनि गिदिंख'नायखौनो जोङो 1 बोसोर साननानै लानाय जायो एबा 1 बोसोर लायो दानिया बेखौबो फोरमान खालामनो थाखाय जोङो आं दहायनो खिन्थाखादोंमोन जायखिजाया बबेबा मोनसे मा होनो बलखौ गारदावनाय साफ्रेनानै गारदावोबा बेनो बला गाव गिदिंलांबाय थागोन साफ्रेना आरो गोजौ फारसे खारलांगोन आरो जों उन्दैयाव मार्बलखौ आसियाव लानानै जों हायाव फिदिंबाबो नुनो मोनगोन मार्बला गावनो सोर गिदिंबाय थादों आरो गिदिंनायनो आरो खारदिंबावदों थिग बेबायदिनो गावनो गिदिङो आरो खारो आरो बुहुमाबो बिदिनो गावखौ गिदिङो आरो गिदिंनायनो आरो खारनानै सानखौ गिदिङो होनदों नाथाय मा होनामोन जोंनि बुहुमा सानखौ बेबायदि गिदिंख'नो थाखाय गासै 365 सान ओमफ्राय 6 घन्टा सम लायो होनदों दानिया जोंना मा जायोमोनलाय 6 घन्टा गासै मोनब्रै थांनाय लोगो लोगो 6 सानजा 4 24 जागोन दा बेखायनो मा जागोन जोंना 6 सानजा 4 24 नालाय 24 जानाय लोगो लोगो 24 घन्टा जानाय लोगो लोगो 1 सान जाहैबावो दानिया बेखायनो मा जायो होनदों बोसोरब्रैनि उनाव 365 साना 1 सान दाजाबनानै 365 सान जाहैगोन आरो जेलाना 366 सान जाहैगोन बेखौनो मा होनना बुङोनो बारायगा बोसोर माने 1 सान बारायहैबाय नालाय बेखौ बारायगा बोसोर होननानै लानाय जागोन आरो बे बारायगा बोसोरखौनो इंराजियाव लिप इयार होनना बुंनाय जायो बेखौ मिथिनांगोन दा बेखौनो आरो बे बारायगा बोसोरनि 20 मा होनो 1 घन्टा सान 1 घन्टा लानानै बारायदेरनायखाय बे 1 घन्टाजों सानसे जाहैनाय सानखौ बबे दानाव सोफानाय जायो होनदों बेखौ बे जाहैबाय फेब्रुवारि दानाव सोफानाय जायो मानो होनबा मोनफ्रोमबो फेब्रुवारि दाना जोंना 28 सानल' थायो नाथाय जेला लिप इयार गोग्लैगोन बोसोरा बारायगा बोसोर गोग्लैगोन माने 366 सान जाहैगोन अब्ला बै सानसेया माने फेब्रुवारि दानाव गोलैहैगोन माब्ला 28 29 जाहैगोन दा बे बोसोर जेलाना केलेन्डाराव नोंसोरो नायनानै फेब्रुवारि दानखौ 29 नुगोन बेनो लिप इयार एबा बेयाव 366 सान जाबाय दा बेबादि दानिया बेखौबो नायनो थाखाय जोङो गोबां बोसोरफोरखौ जों हमनो हायो होनदों जेरैजाय लास्ट बोसोरा थांनायाव नोंसिनि बिजाबाव दिन्थिनाया 2000 मायथाइमोन आरो बिनि उनाव 2012 मोन 2012 बा बेजों बोसोरब्रै दाजाबोबा 2016 जाबायमोन 2016 जों बोसोरब्रै दाजाबोबा 2020 जाबायमोन 2020 लिप इयारमोन आरो बेजों बोसोरब्रै दाजाबोबा 2024 जाहैगोन फैगौ लिप इयारा एबा फैगौ बारायगा बोसोरा बेखौबो दिहुननो हायो गावबा गावनो दा बेनिफ्राय जानसुं आरो जानलाव होनना बुंदों बाहाय जोंना फैदो बेयाव मा होननाय जादों नायदिनि जोङो बुहुमा सानखौ गिदिङो होनदोंमोन नाथाय बुहुमा सानखौ गिदिंनायाव खेबसेनो जोङो
डिग्री एकदम माने दुलुर राउन्डजों एबा सोरगिदिङै गलै गिदिङा होनदों। बेयो मा खालामोनो फारनै साइडथिंजाय एसे लावसें लावसें महरनि गिदिङो होनदों। बबेबा साइडथिं एसे गोजानसिन थाङो आरो बबेबा साइडथिं एसे खाथिसिन थाङो होनदों। बेखायनो मा जाहैदों सान आरो बुहुमनि जानथाया माने समान नङा होनदों। दा बेखायनो बेखौनो जानसुं आरो जानलाव होनदों। जेरैहाय नुनो मोननाय जागोन बाव गोसोआव लाथारनो गोनाङा 4 जुलाइ बोसोरनि 4 जुलाइ खालि बयनिख्रुइबो साना लावसिन जायोनो, माने बयनिख्रुइबो जानसिन माजों बुहुमजों आरो सानजोंनि जानथाया बयनिख्रुइबो जानसिन जायो होनदों। माने गोजानजों गिदिंबाय सानखौ बुहुमा 4 जुलाइ खालि। बेखायनो मा जाबाय होनदों बेयाव गासै 152 निजुत किल'मिटार फ्राम बेयाव जायो होनदों। 152 4 जुलाइ खालि बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। आरो बिनि उल्थायै 3 जानुवारि खालि सान आरो बुहुमनि जानथाया जोबोर खाथिसिन जायो होनदों। जेरै बाहाय होदों 147.5 निजुत किल'मिटार फ्राम माने जानथाय जायो होनदों। अब्ला बेयाव लावसिनाव जों नुदोंमोन 152, खमसिनाव नुबाय 147, गोबाङानो खमायबाय नङा होमबा? बेखायनो मा जाबाय बेयाव सुंसिन आरो मोनसेया गोलावसिन। अक्ट'आ 4 जुलाइआव लावसिन, 3 जानुवारि खालि सुंसिन। दा बेखौनो जाय अक्ट'आव लावसिन बुहुम आरो साननि जानथाय जादों बेखौनो जानलाव होनना बुंदों आरो जाय अक्ट'आव सुंसिन बेखौनो जानसुं होनना बुंनाय जादों। दा बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय। दानिया आरोबाव जोंहा बाहाय आरोबाव गोबां मिथिनो गोनां दंबावो। बे जाहैबाय नैबेयाव नायदो। दानिया बुहुमाबो गावनि मिरु बिथायाव थानानै गावखौ गिदिंबाय थानायाव साननि मोगा मोगि जानायाबो मा जायो होनदों बबेबा दिनाव साना लावसिन आरो बबेबा सानाव साना खमसिन नाङो होनदों बुहुमनि गिदिंनायखौ नायनानै। माने बुहुमा गाव गिदिंनायनिनो सानखौ गोजानै खेबसे गिदिङो नालाय, बेखायनो माब्लाबा साननि खाथिसिन गिदिंनाय समावहाय बबेबा साना 24 घन्टायाव सान हाबाबो जानो हागौ, बबेबा साना 24 घन्टानि सिगांबो हाबो जानो हागौ, माने 12 घन्टानि सिगांबो हाबो जानो हागौ, 12 घन्टानि अबेबाया उनाव हाबो जानो हागौ। दा बेबायदि सान जानाय आरो हर जानाया गोलाव गुसुं जायो होनदों। दा बेखौबो गोसोआव लानो नांगोन। बेनो जाहैबाय बाहाय नुनो मोननाय जागोन दङ नोंसोरनि बिजाबाव होखाजोबनाय गासैबो। अक्ट'आ मा गोलैदों नाय, बाहाय दङ दै बिसुब माबा माबि बायदिसिना बाथ्राफोर होननाय दङ। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। नैबे 23 सेप्तेम्बर खालि मोनसे, 21 जुन खालि मोनसे आरो 21 मार्च 22 डिसेम्बर सानखालि मोनसे नाय। बेखौनो नाय क्रकट संक्रान्ति आरो मकर संक्रान्ति माखौ होनो आरो बिनि सावगारिखौ नैबे गोजौ बाहागोआव होनाय जादों आरो। दानिया नाय बाहाय दङ नोंसोरनो होखानाय दङ फारि फारियै। दानिया बाहाय मा होनदोंमोन नोंसोरो नुनो मोननाय जागोन जे बोसोरनि 21 जुन खालार खालि साननि सोराङा कर्कट क्रान्तिनि थोंजोङै गोग्लैयो होनदों। कर्कट क्रान्ति मकर क्रान्ति हांखोआ माखौ होनो बेनि सिगांनि चेप्टाराव नोंसोरो मोनबोबाय जे बिसुब हांखोनि साहाथिं 23.5 डिग्री अक्ट'फान आरो खोलाथिं 23.5 डिग्री अक्ट'फान, एखे जानथायनि साहानिया कर्कट खोलाना मकर। दा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दा बे सानखालि बोसोरनि मादावनो बयनिख्रुइबो लावसिन, हरा बयनिख्रुइबो सुंसिन जायो होनदों। दानिया नैबेयाव नाय जेलाना कर्कट क्रान्तियाव गोलैबाय नालाय साननि सोराङा, माने बिसुबनि 23.5 डिग्री साहा फैबाय साननि थोंजों गोग्लैनाया। बेखायनो मा जाबायनो बुहुमनि सा दुलुरखौआव बयनिख्रुइबो लावसिन सान जाबाय आरो ओरै खोला फारसेयाथ' बिसुबानो 23.5 डिग्री जानथायाव थाहैखाबाय नालाय, बेनिफ्राय खोला बाहागोआ जोबोर गोजानाव थाबाय। बेखायनो खोला दुलुरखावा बयनिख्रुइबो हरा गोलावसिन, साना सुंसिन हरा लावसिन जाहैबाय होनदों। बेबायदि जाहैयो। आरो बिनिफ्राय फिन उल्थायै मा जाबाय होनदों 23 सेप्तेम्बर खालि खोलानि मकर क्रान्तिजों बुहुमाव साननि सोराङा थोंजों गोलैहैलायबाय होनदों। अखायनो मा जालायबाय बेयाव बिनि उल्थायै खोला दुलुरखावाव साननि सोराङा बयनिख्रुइबो लावसिन आरो सा दुलुरखावाव साननि सोराङा बयनिख्रुइबो सुंसिन सम नांबाय होनदों। माने हरा लावसिन जाफैलायबाय बिथिंजाय। बेखायनो मा जाबायनो खोलाथिं थांनाय लोगो लोगो जोंहा ओरैजाय जोंनि बाहागोआव मा जाफैबाय, जोंनि सा दुलुरखावाव जोंनि आसामाव थानायाव गोजां बोथोर जाबाय आरो जेलाना साहानि कर्कट क्रान्तियाव जोंना साननि सोराङा थोंजों गोलैफैगोन लोगो लोगो जोंनिथिंजाय गोलोम बोथोर जाफैबाय, साननि सोराङा थोंजों जोंनाव नांफैलायबाय आरो खोलाहा बे समाव गुसु जाबाय, गोजां बोथोर जाबाय। दा बेबादि बिनि सायाव सोनारनानै गोजां बोथोर गोलोम बोथोर जायो होनदों। आरो गुबुन फारसे बिदि दावगालांबाय थानानै 22 डिसेम्बर सानखालि साननि सोराङा मकर क्रान्तियाव गोलैहैनाय। दा बेखौ खिन्थाखांबाय। बिनिफ्राय मा जायो होनदों फिन 21 मार्च खालि साननि सोराङा थोंजों बिसुब हांखोनि सायाव थोंगोरै गोग्लैयो होनदों। अब्ला बेबायदि जेलानो बिसुबाव गोलैगोन अब्ला सा दुलुरखाव आरो खोला दुलुरखाव मोननैबो गेजेर बाहागो नालाय, बेयाव गोलैयोबा
फारनैथिंबो सान आरो हरा समान जायो आरो फारनैथिंबो गोजां बोथोर गोलोम बोथोर समान जायो आरो नाथाय जेलाना बिषुबनि साहा फारसे बारा फैगोन अब्ला साहानिया गरम जागोन एबा सानाबो लावसिन जागोन खोला फारसेना हरा लावसिन जागोन बेनिफ्राय जेलाना साना खोलाहा थांगोन बिषुबनि लोगो लोगो साहानिया हरा लावसिन जागोन गोजां बोथोर जागोन आरो खोला बाहागोआ गोलोम बोथोर आरो साना लावसिन जागोन बे गोरलै बाथ्रा दा बेखौनो होनदों खालि अक्ट'खौल' गोसोआव लाबानो जाबाय बबे समाव कक्रगाव गोलैयो बबे समाव मकराव गोलैयो दा बेखिनिखौनो बाहाय फोरमायना होनाय जादों दा अब्ला नुनो मोननाय जाबाय बोथोरनि सोलाय सोल'आ मानो जायो बबेयाव सान लावसिन बबेयाव हर लावसिन आरो मानो जादों बेनिफ्राय बुहुमा मारै गिदिङो सोरखौ गिदिङो माब्रै गिदिङो बेसेबां जानथायाव थायो बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ नोंसोरो मोनबाय दा बेनि अनगायैबो सोंनाय फिननाय गोबां दंखायो बेयाव सोंनाय फिननायावबो बिनि नट्सफोरावबो बेफोर गोनां बाथ्राफोरखौ मिथिगोन बेखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेजों थानानै डाउनलड खालामना लाब्लानो जाबाय आरो उननि चेप्टारफोरखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामाखैबा खालामबाव खनसे थिनफिनबाय बेनिफ्राय सिगांनि पस्ट होखांनायफोरखौ सिगांनि चेप्टारफोरखौ नोंथारो डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थानानै नागिरनानै गावबा गाव नायबानो जाबाय गोजोन्थों